नै दुब्लियाव जोंहा निम बिफां गायना दोनफैदो जि मोजांखा नै। जंगलिया जंगलिया। मारिदो नों हरोमोन होरो ए बाहेरावनो मोजां मारि। ओइ मावजि सिरथा। हाय लोगोफोर, खुलुमबाय गिबियावनो। लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ जोङो फैसाखौ लाबायनि दा आं मारिग्रोबायसो होमबा लायनो दा फैनायाव लाफानांगौ। दिनैनि भिडिअआ जाबाय जोङो जोंहानि ओइ दुब्लिनि बारियावहाय थांनो नागिरदों आरोना। बेयावहाय मैगं दङ नालाय, लेस्रा आरो भल दङ। नाहैया गोबाव मानि जाबाय, आइयाबो गैया नालाय न'आवहाय। न'आव आइया थाबाथ' आइयानो थांलाय फैलाय नायहैबाय थायो। ओमफ्रायो जोङो दायो ओमफ्राय जोङो बारियाव थांनो नागिरदों, मैगंफोर दङ दां होननानै नायहैनो नागिरदों। ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै। दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय था लोगोफोर। आंथ' जोंहानि माबायावहाय काति फोरबोआवहाय माइखौ मोना मोना जानायखाय देखायनो मोनाखैमोन। जोंहानि माइआ माबायदि जादों, मोजां जादों ना गाज्रि जादों देखायनो मोनाखैमोन नालाय। ओमफ्राय दिनै मैगं नाहैथ'थ'नो बारियाव थांथ'थ'नो माइखौबो एसे देखायबोनोसै। ओमफ्राय जोङो मैगंखौ मोनबोगोन ना मोनबोआ नायलांदो। ओमफ्राय जोङो मैगं फानदोंमोन ना, लाफा ओमफ्राय लाइ मैगं फानदोंमोन। ओमफ्राय बे फैसाखौ जोङो बेसेबां मोनखो खोन्थायाखैमोन न बै मोनसे ब्लगावहाय। ब्लगाबो गोलावद्राय जाबाय नालाय, बेनिखायनो गोदान ब्लग लानाय जाबाय। ओमफ्राय आं बे ब्लगाव खोन्थानोसै जोङो फैसाखौ लाफायाथ' 50 थाखानिमोन नालाय, जोङो बिराद लाकि लोगोफोर। लाफाखौ जोंथ' माबायाव थांनायाव 11:30सोआव हैनो थांनायावहाय बेयावथ' नांबासै। ओमफ्राय बेलासिथ' लांफिनबाय नालाय, लांनाय लोगो लोगो सेलाय बेलाय आरोना, खनसेयावनो नांजोबखाबाय लाफाया 50 थाखानि। ओमफ्राय लाइआबो उनावहाय नांबाय 20 थाखानि। जों जेसेबां सानदोंमोन बेसेबांसेबांनो मोनबाय आरो। ओंखारलांसै नै लामा लामा भिडिअ लानानै थांसै। निकिताया मालाय भिडिअ नुजासोबाय, देनां बुरै जाबा नुसिगोन निकिताखौ। हैद, सैमासो फैफादो ना मावजिसो इयो? सैमा। सैमा ओइ थै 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 थै। नै जोङो दुब्लियाव थांगासिनो, गोजान मानि नालाय दुब्लियाबो। ओमफ्रायो मोनहैथ'वाखै आरोना, हाग्रा जाजोब्बाय लामायाबो। ओमफ्राय आंहा मास्क लाफाखादों, दुब्लियाव बिराद माबा गुसु बार बारदों आरो, बेनिखायनो लाबोखादों। गगा मोनबाय थादों नालाय, बेनिखायनो जाथारा आंना। है माबा नांथा नुंथा। सैमा फिसा। ओमफ्राय नै बै हाग्राखौ ओरैबायदि मोजां नुदों। बेथ' माबासो, मा होनोमोनलाय, फानलु दंफां नामा? फानलु दंफां हाग्रा आरोना, हाग्रा बानलु दंफां। नै बेखौ बिराद रोजा दं नालाय, बिराद मोजां नुदों आरो आं। ओइ ओइ ओइ, मोसौ मोसौ सुनो फैदों सैमाखौ, फैदो। बे सैमायानो फायफाना सौनाय। निकिता, माखौबा रायलायनो नामा भिडिअ? जेबो लाराया। जेबो रायलाया। ओमफ्राय नै हालदैखौ एसे देखायफिनलायनोसै। हालदैयाथ' बिराद मोजां जाखादों। थोदो। मटराबो बेरखांबायमोन मुलायाबो। ओमफ्राय नै बेयावहाय आलि आलि आलियाव माबा गायदों, मामोनलाय, सबाइ। सबाइ गायदों आरो नै फिथाइ थायहांबाय, मोनजासिगोन सबाइजों दाउजों गोथावनो। जोंहाथ' दाउ जाया, अब्लाबो सबाइजों दाउजों मिलायो नालाय, ओंखाय बुंबाय आरो आङो। आरो माहा मैगङालाय? नैबेयावहाय निमुन्दु फोबाय, बेरथ'वाखै। लाफाबो फोदों, लाफाया फिसा फिसा बेरहांबाय। ओमफ्रायो बेयाव मा गायगोन? सामब्राम। बैलाय निम दंफांसो नामा? एसे मोजां जानानै दङ। ए, गायनासो होफैदो न', आं हारसिं रज'नायदां सानदों। ए साला सैमा नों माथिं माथिं ओंखारबोयो। जि मोजां नुखादों निमु बिफांखौ। नै जोंना फल लांनो फैनाया बे थाइसेया बोराय जाथारबाय, बेजे जाजोबसिगोन, बियो जाजानाय नंला, जोलैनो दोननांसिगोन आरो बेखौ। ओमफ्राय बैयाव थाइसे नुदों फिसा हनै नै नै। बे थाइसेल'खौ खायाबाबो जायो। सबाइखौ बिथिंबो फोदोंमोन जोंहा, ओमफ्राय बिराद हाग्रा बारि सबायानो बोरैबा जादों, बिथिंना बिलाइयानो जि बोरैबा जाजोबदों, फिथाइयानो गैया। आङो जोंहा हि मानसिखौ बानानै दि दसे माइ गायदोंमोन भिडिअ बानायलायनाया, ओमफ्राय बैखिनियावनोमोन आरो। मोजाङानो जादों माइआ देग्लाय बिराद फिथाइ जादों, हनै बिलाइयानो बारा गैथारा, स्र' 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 स्र'नो। थांनाय बोसोरावथ' बै मेचिन खाथिना जि थैख्ल'खानायमोन, देग्लाय थैनाय गैया। सोरबा सोरबा आंखौ साननो हागौ आरो गावसानि बारिखौनो देखायबाय थायो, गावसानि माइखौनो देखायबाय थायो, गावसा मा मा मैगं थाइगं गायदो बेखौनो देखायबाय थायो होननानै साननो हागौ आरो। आङो बेफोरखौ भिडिअ बानायनो बिराद मोजां मोनो, बिनिखायनो बानायबाय थायो आरो। लाबो जाबाय खानांला। बे सैमायालाय मा गाग्लिजोब्बायसो माथो। अ बेयाव गायखायाखैमोनदां? बेयाव गायखायाखैमोन न? जोङो बारियाव मैगं खानो फैनाया नै खाखांबाय, लेस्राल' मोनबाय। जोङो लेस्रा आरो बहल नागिरनो फैदोंमोन आरो, ओमफ्राय बहला गैला, लेस्राल'सो दंसै नै। बे देखायलाय माहाय गेरमानि मोनसाबबाय नै। ओमफ्राय बेखौथ' जोङो जाजोबनो हाया नालाय, ओमफ्राय बेखौबो फाननोसै जोङो, फाननानै फैसा मोनदावबाय नालाय, ओमफ्राय बेखौबो फाननोसै आरो। बेयो मुथासेयाव बेसेबां जायोथाय? 10 थाखा नामा? अ बेखौथ' बिदि फानादां, केजि हिसाबसो फानो नामाथाय। ओइ गाबोन फानसिगोन बेखौ, जिखि जाया न'आव खानानै दोनहैनोसै दायो, मोनाबायबो नालाय, गाबोन फुङाव फानहरसिगोन आरो सुनानै। ओमफ्राय जोङो मैगं फाननायनि फैसाखौ गासै बेसे मोनदों होन्दोंमोनलाय? 70 थाखा, 70 थाखा मोनबाय आरो। ओमफ्राय जोंहा माबा मन्दिराव खला सावनो थाखाय थावबो गैलामोन नालाय, ओमफ्राय मैगं फाननायनि फैसाजों जोङो थाव बायसिगोन आरो दिनै, बायसिगोन माने बायबाय आरो। ओमफ्राय जों दायो बारिनिफ्राय न'आव थांफिनबाय थानोसै, सानाबो हाबसिगोन नालाय, आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबलांखानोसै। आङो जोंहानि बारियाव फायथ'थ'नो बे जोंहानि बारिखौबो एसे भिडिअ लाबाय। बे बारियावथ' आं फैयै फैयै भिडिअ लाफैबाय थायो, अब्लाबो बारिया मोनसे रोखोमैनो थायाना, न' सोलायबाय थायो। मालाबा बारियाव बेलेग खेथि खालामो आरो मालाबा बेलेग खेथि खालामो, बेफोरबायदि आरोना। बेनिखायनो आङो भिडिअ बानायबाय थायो बारियाव फैबाथाय। ओमफ्राय दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय, नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै। जुदि जोंनि भिडिअखौ जाब्बा जुब्बाबाबो नायनानै एसे मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होदो। गामियारि मानसि जाहैबाय नालाय, गामिनि खना खनलाफोरखौनो भिडिअआव देखायलाबाय थायो। ओमफ्राय दे लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। ओमफ्राय दिवालिया माला जागोनथाय? दिवालि मोनफैब्लाथाय दिवालिखौथ' जों गामिनि मानसिफोरा बिराद मोजां फालियो नालाय, ओमफ्राय आङो दिवालियाव भिडिअ बानायनो नाजानोसै आरोना। गामियावनो गासैनियावबो हाबै हाबै भिडिअ बानायनो होननानै सानदों आङो। ओमफ्राय जागोन ना जायाथाय र', जायाब्लाबो जोंहानि होनथाखोब्लाबो बानायगोन आरोना दिवालिनि थाखाय। बाय बाय लोगोफोर, दे निकिता बाय बाय होन। बाय बाय। बाय बाय थुदो। दाना जोङो बेलेग लामाथिंसो थांफिनसै। ओइ सैमाखौ होदो थुदो। साला बे सैमाया जोंजों फायफानानै जोंहानि मैगंखौ गाफ्लेफायबाय। नै दुब्लियाव जोंहा निम बिफां गायना दोनफैदो, जि मोजांखा नै। जंगलिया जंगलिया। नै निकिताया गोलैबाय जोंना। माहा गालेनखो? लामायालाय माथि?